सावनोसै लोगोफोर सावनोसै नै सनामोन बमाखौ लाथारबाय नै मनानि मानि लाबोबाय आं दा गावनिसै सनामोन फैदो हारसिंसो नोंसोरबो गाव फैदो आं हारसिं गावजोबनो हानाय नङा मा बम देखायनि र' आं नोंसोरनो नै बायदिसिना नै मा माथाय बिराद दाम गोसा गोसा नै गोजौआव बेरनाय बमाफ्रा आखुलांखोलै नै गोजौआव बेरनाय बमा नै अख्रांसेयाव बेरनाया नै बिनि दामाथ' बुहुद गोसालै नोंथांमोना प्राइसखौ नायबाथाय नै नायदो प्राइसखौ आं देखायनो नुदोंना लोगोफोर खालि नायदो प्राइस 1000 आसि बमा 1000 याव लाइन 1000 दोङो Diwali लोगोफोर गासिखौबो बमा गावनो सेम जाबाय दा बमा गावनोसै नोंथांमोना नायबाय थादो आंनि मा बमा गोजौआव धामाल नोंथांमोना नायबाय थादो आरो लाइन 1000 शट थ' नोंथांमोना नायदो थ' लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामासिन लेट्स गो बमा गावनोसै लोगोफोर आं दा फुलजारि सावग्रोनोसै ओमफ्राय फुलजारि सावग्रोना नायनोसै नोंथांमोना नायबाय थादो मा बमा गावगोन नायनोसै हारसिंसो दे लोगोफोर Happy Diwali, लोगोफोर Happy Diwali लोगोफोर बे मा बमा मिन्थिया दे खिन्थु सावबासो मिन्थिसिगोन आङो मोजाङै बेखौ सावबासो मिन्थिसिगोन मोजाङै सावनानै मोजां सावगोन बबेबा बिल्डिंफोराव थांनानै गोजौआव सावनोसै आङो गोजौआव थांनो नामा Happy Diwali नायनोसै दा गावनानै माबायदि गोजौआव थाङा बबेखिनियाव गावनाया मोजां जागोन लोगोफोर दा सावनानै नायनोसै आं बेखौ र' लांनि नैबेयाव लोगोफोर Diwali yes Damaka Happy Diwali लोगोफोर Happy Diwali oh सुंदर नजारा है wow Happy Diwali लगाओ धमाका सुपर धमाका Happy Diwali guys, Happy Diwali. एबारसो लोगोफोर असली 1000 बाला आसि बमा 1000 बाला या 1000 नोङो मार्गलाव जागोन मार्गलाव आरो लोगोफोर बेखौ सावनिसै थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायबाय थादो बेखौ पाररानाय गोलाव बेसे गोलाव जायो नायसै खेवनानै थ' लोगोफोर खेवनिसै लोगोफोर आसि बमा गावनिसै थौदो लोगोफोर लामायाव सावनोसै लोगोफोर नायदो एसे गोलाव लोगोफोर सावनोसै लोगोफोर सावनोसै एसे गोलाव जायो लोगोफोर बेसेबा गोलाव जाबाय नायदो बे जाबाय 1000 बाला लोगोफोर 1000 बाला सावनिसै लोगोफोर
जोब्बाय एबार नै पेकेटसो दांना बनसै बमाखौ हेपि दिवाली लोगोफोरनिखौ साउन्डसै 25 शट गोजौआव मार बेरगोन आरो गोजौआव आंना मोनसे माबाया दे 1000 शट गोजानो भिडिअआनो अफ जाना होदोलै लोगोफोर सेस ओरैनो लस थांबाय आंना बे जाबाय गोजौआव 25 बेरगोन दे गोजौआव लोगोफोर 25 शट इयो एसे गोजौआव दोननि 25 शट दयनिया थांबायना ओरैनो एबार बेखौ बोखारना लानोसै आरामनो बे साउन्डसै 25 शट नै लोगोफोर 25 बार बेरगोन इ गोजौआव साउन्ड आनसै लोगोफोर नायदो साउन्डनिसो आं 25 शट इनि दामा बुहुत लोगोफोर ओरै आंनाव हलसेलाव 1500 लादो लोगोफोर नायदो लोगोफोर बेसे बेरगोन इयो जोब्बाय लोगोफोर जोब्बाय लास्ट साउन्डसै आङो आखाइया खामबायलै आंना लास्ट साउन्डसै बुहुत बमायाथ' दंबावोमोन बेरनायथ' गैला फुजारिफोरा दङ बेखौ साउन्डसै लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर बाय बाय माबायदि नुदों लोगोफोर